थाव बाथ्रा जोंनिया नै खामगासिनो जगार दाउदैखौ दाबख'ना लाबाय आरो जोंनिया दादाया फारसेथिं स्टक गेसा जोंगासिनो दोङो फारसेथिं दाउदै खुरगासिनो दोङो दिनै खानाया बेनो दिनै खानाया बेनो जोंनिया लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा फैसा गैया थाखा गैया बेदर बायनायाव जोंहा नङा होमबा दाउदैजोंनो जानोसै आरो अरे आयुगो नोंसोरनो आं भिडिअ लाबोनायनि जाहोना दिनै दाउदै एवनायनि भिडिअ जागोन आरो ना लोगोफोर बेसां दे फारसे थाव लाना फैबाय दासो गलायना लाजोब्बाय जोंनिया नै दाउदैखौ होगोन आरो बरियानो लोगोफोरा माइ थिखांगासिनो माइ दाउदैखौ बरियानो गलायना लाबाय जों दा नै दैखौ गारनोसै आरो ना दाउदैखौ सुस्रनाय दैखौ गारनोसै नै फारसेथिं थिखांगासिनो माइ लराया दुंनो खिथालायनोसै दसे सम दुंनो खिथानानै लालायनोसै आरो दाउदैखौ होनायखौ नायनो दिन्थिनोसै आं नोंसोरनो itu কি স্টাইল কম দাদা কি স্টাইল কম itu নহয় নহয় কি স্টাইলৰ কিবা কৰা এইটো কুনি ভাজাটো গান্ডি লাগা সাসমেন এনকে কলি হয় আপনি আপনি কি মানুহ কসম ক র আপনি কি মানুহ ক এইটোই ক বিহারি এইটো বিহারি স্টাইলৰ খানা উবैथान सा बिहारि स्टाइलनि खाना जागोन ना लोगोफोर नै दाउदैखौ बरिया खाना होबाय दा दुंद्राया नालाय दुंथारसिगोन होनोसैनो जों दसे जानानै गलदायगासिनो जोंनिया हल्लिगै अ तेल दिबो लगन হয় पावरिसिन মই तेल बुया माथा खाराब मानु थाव होबाय दा आरो ना बरिया नायलां था लोगोफोर भिडिअ गेम नांदोंबा नोंसोरबो लाइकफोरखौ थुनांगौन जाबाय माइ थाव दुंद्राया जाहांसो दुंद्रायाखैबो थाव दुंनायखौ बाद्रा मिथिनाय लाङा नङा जोंबो ओइ बिहारि स्टाइल जादों बिहारि स्टाइल ओइ बिहारि কি কয় কুনিটো কুনি কয় না बिहारि स्टाइलनि दाउदै एवनाय दै नायलांबाय था लोगोफोर जोंना ड्राइभारा माबालै थारमाने बिहारि आरो ना बिहारि गेटा तो सब अंडा कय बरिया नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर बरिया एवदों नैया बिहारि स्टाइलनि दाउदै एवनाय दै नाय लोगोफोर माबायदि एवदों नाय निमकটো দিয়া হ'ল नाथाय कालार गैला आरो जोंनिया बेनो जाहैगोन जेबो सोलिगोन खामानि मावग्रा मानसि नालाय जोङो उपाय गैया बिदिबाबो जानो गोनां जायो जोङो उपाय गैया बोथोरनि थिननाय नांसिगोन आरो ना एवगासिनो बरियानो इसको वो ऐसे गैसर निशा देखता है ना अलग से वांग अवस्था रुना की अवस्था मतलब बिजत खावाए बाबी भुजिया है भुजिया कोने भुजिया बढ़िया है ना टुकड़ा बढ़िया है बोल ना की काम बाकी लाला लोग नहीं की खुशी पाए खुशी होई बोल बढ़ाओ जल्दी कलर है भला
সসি হওয়াটো হওয়াটো হয়েছি কালারটো কম হয়েছে बरिया हइसे दावदै एवना जाबाय दा दसे थाना जों ओंखाम जासिगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय फारसेथिं जोंनिया माबाफोरा ओंखाम जायैनि सिगाङाव साहाखौ लोंग्रोगासिनो जोंनिया साहा लोंग्रोगासिनो दोङो दा ओंखायनो दा भिडिअखौ बेयाव दोननाय जासिगोन लोगोफोर बाय बाय